Hey, logofer. Hampea naik dia. Hampea. Maham dah. Nih, guys man, everyone. Logofer. Hampea ni lah girl ni dia je pasal nak kita ni. Hampea pasal nak kita. Naik dia. Này, này. Tichum. Tichum. Tichum, tichum, tichum. Tichum. Wah. Tichum. Ah, tichum. Đi hư nặng. Cái này. Suka jangan saja, suka. Ta điện nghe nè. Đây chứ. Này bị say này, thật là làm thân này. Kerja fujian bayi logofer जोंहा दिनै नै. Bara beराखैमोन. Nilai gaza rujujubबाय. Ting फोगासिनो आफाया. दब्लायसे दब्लायनै ओमफ्राय आलि जावजोबदों आरो बिदि माने दलहाना एसे जायगाया खोथिया फोग्रा जायगाया नैलाय दाबथाम जायगानि फोखादों आरो नैबेहाय एवजोबनांगौ दायो दै थानायखाय दाखालि ट्रेक्टरा खिजुल गैयिखाय एवनो हायाखै गोरानाव एवदोंमोन नालाय नैबे मोनसे फोनांगौ बेहाय मोनसे बेहायनो नै दब्लाय फिसा फिसाबा दब्लायसे दब्लायनै दब्लायथाम दब्लायब्रै दंखायो दब्लायब्रैजों दब्लायसे दा बै दब्लायनैजों दब्लायसे Đây, logofer. Hampea naik dia. Ayo di mak. Nih, guys man, everyone. Logofer. Hampea ni lah girl ni dia je pasal nak kita ni. Hampea pasal nak kita. Naik dia. Naik dia. Hampea ni lah pasal nak kita. Logofer. Guys man, everyone. Hara? Gua mana kan makan nama, ha? Gua mana kan makan? Ungsungnya apa mana ni? Ha? Ungsungnya salah. Angkrona guna. Mauji bundi bayi lo neng delaina ni data. Haba fuka kamani damani perkoto, ungkri perkoto tapkena nenge songner rengka tarla. Tap ungkriya menhe kade nungabla. मोनगोनसो नों आंजों हले मा आयौ रे मा खिबुआवनो थाम मोनगोनसो नङाब्ला हले खिबुआवनो थाम खामानिफोर मावासै बियो रागा चिकेन दाउखौ आफाखौ मोनामब्रुं हाम्पे नोंनि ओंख्रि एवनाया मोनामब्रुं आफाखौ नोंनि मोनामजोबथारबाय ओंख्रिया गोखै मामबार उखैबाय आङो खामानि मावनांगौ नायदो आखाया नै दाबो हामबावाखैसो बिराद थगायसोला अलसिया बियो नंखाय अलसियाबा सोरबा मावनायखौ जादों आखाइ गाराय लानानै अमा आदार हैलाय मोसौ लायलाय बोरमा लायलाय सानफ्रामबो मिरामिसबाथाय आं भिडिअ बानायनो बाथारलै मिरामिसबाथाय आं भिडिअ बानायनो बाथारो बेदरबाल'सो मोजां मोनो आं भिडिअ बानायनो बेनो नोंनि माहाजोना हिनजावखौ नाय बेदर जाहोनो मिरामिस जाहोबाय थायो
डायलगसो बे बिनि खाजोब गैया बाजोब गैया बेदर गैयाबा ओंखाम जानो हाया बबे एंगोलसिमनिफ्राय बुंदों नोंलाय होनलाय मा गोसोजों बावगारबाव दे थांसै मानो गाबदों हा अनुष्का बोथोर जाबाय ना दे गस्ला फुनो गरम जाबाय दे गाबदों नोङो हा ओइ ओइ बोला मोदैयानो गवाखै माथो गाबनाया मोदैयानो गथाराखै थगायदों मामाखौ थगायनो रोंलायबायना नोङो हा इस उखैबाय ding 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 ayo ding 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 ya ish Mananggo, hah? Ish.